हेलौ लोगोफोर आं दंफैयो जाहैबाय दा निउ बङाइ बे निउ बङाइयाव मानि थाखाय फैदों आं बेखौ नोंथांमोननो गुसुङै फोरमायनो सानदों दाखालि जे तामिलनाडुआव लांखारनानै दोनहैजानाय 8 जन मानसिफोर दंमोन ना बेखौ आं दिनैहाय लांफैनोहाय दिनै निउ बङाइयाव फैनाय जाबाय दा नोंथांमोननो बे 8 जन मानसिफोरखौ आं दा देखायगोन नोंथांमोना नायलांनो जाबाय मोजाङै मोजां सफैगासिनो दं बिथांमोना दा आं नेनानै दंफैयो नै बे निउ बङाइगाव बिथांमोनानोमोन दाखालि तामिलाव जाथाय जानायफ्रा दा बिथांमोना न' फारसे न'आव मोजाङै सफैनो हाबाय बिनि थाखायनो इसोरखौ हामबाय बिथांमोना मोनफैबाय दिनैहाय निउ बङाइ मोनफैबाय बेंगालरनिफ्राय जाबाय औ गासिबो निउ बङाइयाव मोनफैबाय